बोरमा फिसा जादों जोंना बोरमा जोंहा दनिस्का जादों जों मेमे लायनोसै ने मेमे आगै लायगोन आगै लायगोन दुब्लियाव जानानै थाबाय ने बोरमा बिमाया फिसा जानानै थाबाय मानै लायनो थांनो नागिरदों जोङो ओइ दुब्लिया जोंना माइबो ओंखारजोब्बाय नैबे माइब्रा जोसा ओंखारथ'वाखै खावसे ओंखारजोब्बाय मोनसिगोनानो माइआ दनिस्काया मे लायगोन ने मे लायगोन ने मे लायनोसै ने दनिस्का मेमे लांफैदों ने दनिस्काया ओइलायनो गुफुर गोजा बोरमा फिसायाबो मासे गुफुर मासेया एसे बिमानि महर लादों बे मासे जादोंमोन दा एसे जादो आगै फान्थि मासे फान्थि मासे फान्थादां फान्थि फान्था बोरमा फिसा मोनबाय जोंहा बोरमा आगै मोनबाय दे ने मामा आगै दनिस्का बाय बाय नोंहा थादो आबायजों दे थांसिङा सानैनो र' जोङो दिनै महालय फुजा नालाय मन्दिराव प्रसाद हैना फैनि थाथ' दा थांसै बाय बाय थाखायो थाब थांनानै थाब फैनोसै जोङो गोख्रैनो थ' मोनजोब्बायलै खानाया हामफेना सेस बारजोब्बाय बिबार बायदि गगा मोनगासिनो एकदम दाखालिनिफ्रायनो गगा मोनगासिनो लोगोफोर माने दाबो मोजां मोनाखै आरो ना दाखालि एसे मोजां मोनलायबायमोन मुलि जानानै आरो नै बाइक सालायबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय नैबेहाय बेल बिलाइ लांफानो नागिरदों आरो जोङो दा मन्दिराव होनो बेल बिलाइ नांगौ जायो नालाय बेल बिलाइ लानानै थांसै खागासिनो हामफेया थालिरबो लाबोफाबाय टाउननिफ्राय थालिर फिथाइ बै खोला गांथाम थानायखाय एम्फौ जायोसो जों दा मोनफैबाय नै मन्दिरनि गेट बियो आर्य ऋषि सनातन धोरोमनि आरोना जोंनि धोरोम बियो दा जोङो मन्दिराव मोनफैबाय बेनिफ्राय प्रसादफोरखौ हैनानै लाग्रोसै दे फैयाखै नोङो मन्दिराव मिथिङाय मोना बिबार खागासिनो दहायनो फैदोंदां एसे बावबायानो दा जोङो बै मानसि लोमजादोंमोन दसे मानसि लोमजादों Mama, oh, Raja Bima.
তুমি সর্ব আত্মা মিঠা মিঠা দুনিয়া টেঙা রব ওই আমা অঙ্কতা তুমি তোমারে সৃষ্টি করা হাত ফুল ফল বীজ জাতি মধু ধূপ ধুনা